माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मसलपुर गोजोनपुरी पार्कनि बड'फानि मुसुखाखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा गाज्रि महर खालामलांदों होनना खौरां मोननाय जादों। भारत आरो भुटान रेल फोनांजाब मावथांखिखौ गनायथि होबाय सोरखारा। मख'नो गोनांदि मिरु सोरखारा 4,000 कौटि रांनि बे मावथांखिखौ गनायथि होदों। BTC-आव गोदानै सोरखार दानो थांनाय हाग्रामा महिलारि बिथांनिसिम हामलायथि बावहरदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीनि सायाव गोख्रों अजद दैखांदों। सासे आइजोनि न'आव थांबाय थानायनि गोख्रों अजद खालामदों कासिकत्रानि स्नेन कांखिला बसुमतारीया। स्नेन कांखिला बसुमतारीनि बुंनाय अजदनि सायाव खेंफोरथि होदों मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीया। आरो बिथाङा बबे गुवाहाटीयाव फ्लेट लानानै सोरखौ दोनहैदों बेखौ रायजो राजाया मिथिगौ। गतिके दिनै खनीन्द्र बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि जानायनि दिनै ओंथि गैला। सासे आइजोनि न'आव थाङो आरो बे डिभर्स जाबाय कर्टआव आरो बिथाङा बे न'खराव मा मिजिं लानानै बिथाङा गोबां लाख लाख थाखानि न' लुनानै एसि रुम गंनै लुनानै हैखो बेखौ रायजो राजाया मिथिगौ। बिथांमोना अपोजिसन जानानै थानायनिबो अधिकार गैया। जेला जेरै जोबस्रांदों बिथांमोननि थांखियाबो जोबस्रांलांबाय सार दङ। बिथाङा न'खर फिसिनायनि बिथाङा बेखौ सानखानांगोन। न'खर न' बां लुनायनि बिथाङा सानखानांगोन। नाथाय बे NGO आफादाव थानानै बिथाङा बोरै न'खरखौ सालायदों आङो बावहरग्रोबाय। दहाय फुङाव आङो मोनसे भिडिअ आङो नुदों। गोबाङा हयथ' नुदों जागोन। जे भिडिअआ BPFनि सासे दैदेनगिरि स्नेन बसुमतारी होननानै बुङो। जाय बिथांखौ खांखेला बसुमतारीबो होननानै जों मिथियो। बिथाङा कासिकत्रानि आरो बिथांनि जिखिनि भिडिअ बेखौ नायनानै बिथाङा जे बाथ्राफोरखौ बुंनो नागिरदों बे बाथ्राफोरा गासैबो मोनसे माने मिनिं गैयि ओंथि गैयि आरो जेबो फोरमान गैयि बेबायदि मोनसे बेसलेस बेबायदि मोनसे बिथांनि अभियोग बा बिथांनि एलिगेसन। आरो बेबायदि एलिगेसनखौ मोनसे आफादनि सायाव बा सासे बिबानगिरि बा दैदेनगिरिनि सायाव बिथांमोननि एलिगेसन होनानै डिफेम खालामनो नाजानाय बेबायदि बिथांमोननि गोबांबार थांनाय समफोराव जोङो नुबोबाय। दा बाथ्राया जाहैबाय आंनि सायाव जे खांखेला बसुमतारीया जे एलिगेसन बा जिखिनि मोनसे अभियोग जे लाबोदों बे बाथ्राया जाहैबाय आं लावरिपारा होननाय गामियाव सोरनिबा न'खराव थांबाय थायो आरो मा इन्टेनसन लानानै थांबाय थायो होननाय बिथाङा गिबियावनो बे बाथ्राखौ बुंदों। दा आं बेवहाय रोखा फोरमायनो लुबैदों जे आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि। सुबुंजों सोमोन्दो लाखिनाय आरो सोरजोंबा अकेजनेलि बा फोरबोफोराव सोरनिबा न'आव थांनाय आरो फैनाय बियो सासे मानसिनि बियो डिउटि। सासे मानसिनि बियो डिउटि। आरो आङो गोबां लावरिपारा होननाय गामियाव गोबां न'खरनि अकेजन बा गोबां न'खरनि फेस्टिभेल बा गोबां न'खरनि माने माखासे सुबिदा उसुबिदाफ्राव मालाबा थांबोदों बा थांदों आरो। दा खांखेला बसुमतारीया जे बाथ्राखौ बुंनो नागिरदों बिथाङा रोखा खालामाखै जे आङो सोरनि न'आव आङो थाङो आरो माब्ला थांदों बे बाथ्राखौ बिथाङा रोखा खालामाखै। दा आं बुंनो नागिरनाय बाथ्राया जाहैबाय जायखौ बिथांमोना थांखिनो नागिरदों आं हमनानै लादों। आंथ' गोबां न'खराव थाङो नाथाय बिथांमोना जायखौ थांखिनो नागिरदों बै न'खरखौनो जुदि थांखिदोंब्ला बै न'खरनि बिमा बिफाजों मोनसे खाथि माने थांनाय माखासे समफोराव बेबायदि मोनसे माने हाइ हेल' बा थांलाय फैलाय बेबायदि माखासे सोमोन्दोफोरा बेबायदि माने थांलाय फैलाया माने जादों। आरो मोनसे न'खराव जिहेतु बिमा बिफाजों सोमोन्दो लानानै माने जुदि थांलाय फैलाय जाबायब्ला न'खरनि सोद्रोमाफोरा बेवहाय अट'मेटिकेलि माने मोनसे सोमोन्दो बा मोनसे माने रायदावनाय बा मालाबा माने
माखासे बाथ्राफोरखौहाय माने फोरमायनो लुबैनाय बा अकेजनफोराव माने मालाबा हांख्रायनाय बेफोरो जायो। दा बिटिसि बिसायख'थियाव देरहानानै आक्तारा आहमेदआ बर' रावजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे गोनां बाथ्रा फोरमायथिदों। खुलुमबाय। आं बिपिएफनि सेक्रेटारि आरो स्पक्स पार्सन दङ। बिपिएफनि सेक्रेटारि हिसाबै बे इलेक्शननि समायाव आंखौ 20 नं मथनगुरि समस्तिनिफ्राय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा आंखौ टिकेट होबाय। आं टिकेट लानानै समस्तिनि विभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिनि उनाव मानसिजों आं रायलायबाय आरो भटखौ आंखौ अनायनि थाखाय आं आरज खालामबाय। आं खामानिखौ मोजाङैनो खामानिखौ मावगोन देरहानायनि उनाव आं एसे बुंबाय। बेनि थाखाय आरो एसे विभिन्न जाति जनगोष्ठी लगते विभिन्न बर' जातिनि हिन्जावफ्रा आइ आफामोन एखे लगे जमा जमा आंखौ आशीर्बाद खालामबाय आरो भटखौ होनानै आंखौ जयजुक्त खालामबाय। অলপ অলপ বুজি পাইছো, সম্পূৰ্ণভাৱে বুজি পোৱা নাই। কেনেকৈ শিকিলে বাইদেউ? গোটেই বড়ো ভাষাটো ইমান টান যেন লাগে, কিন্তু কেনেকৈ শিকিলে? একচুৱেলি বড়ো ভাষাটো মই খুব ট্ৰাই কৰিলো। ট্ৰাই কৰি পেলাই মই সম্পূৰ্ণ বুজি পাওঁ, কিন্তু কওঁতে কেতিয়াবা ক'ৰবাত খোকোজা লাগে। হয় হয়, মই ট্ৰাই কৰো কওঁ, কাৰণ ভাষা যদি মই বুজি নাপাওঁ মই প্ৰতিনিধিত্ব কেনেকৈ